मादै मा खालामदों नोंलाय? माथो सोरांसैलाय फै जिराय फै जागोन दे आं आदैनिसो ओंखाम संगासिनो दंमोन बोरो आदैयालाय? नोंनि आदैया हलाय बिसिनायावनो दङ नोंनि आदैखौलाय मा होनबावनो ना गसंनोनो हायो ना ओंखामखौनो जानो हायो अ आदैखौ खबर लाथाथाव नै आइया बेखौ हरदोंमोन मा बिलाय? जानो मिन्थिया मा हरखोथाय आदैलाय दाबो फैयाखै नामा बाजाराव थांनाया? फैयाखै रिना दंफैयो नामा मादै? औ सोरां मैया लोगोजों फैदों र' दसे थाथ'लाय अनसुमै जागोन दे माथो आदा सोरां फैदोंलाय? ओं जागोन थ' आदा रुमा आलासि दंफैयो थांथ'ला खोमा रिना आंना एसे खामानि दं मा खामानि मावखोलै दसेबो जिरायनो हालाय लायै आं आदैखौसो एसे खबर लाथाथाव फैदोंमोन थां दसे जिराय थां नैबे ओंख्रिखौ नोंसोरनो संना फैना फै आदा नैबे आंनि लोगो अनसुमै बे आंनि आदा ओइ मा जाखो? आदा सोरां मा जाखो जिरलाब नामा? माखौथो गल'ल' सानाबो थाखो सानैजों? जेबो सानाखै आलासियालाय अबेनि जादों? बियो खोदोमगुरिनि अनसुमै मा फसायबाय नामा? फसायखाबाय बे आदाया थोद फाग्लि गथ'आ रिना आं माबा मोनसे खोथा बुंनो नागिरदोंमोनहाय मा खोथा? बुंनोबो लाजिलायलां आं फाग्लि मा खोथा बेलाय बुंनो लाजिलायनाय ना सोरखौबा फसायबाय? फाग्लिया मा सानोथाय बागानाव फैथारियाथ' बदक जाबायमोनलै माथो बिराद समायना जाथारबायलाय औलै बे समाव गार्लफ्रेन्ड थानाय मोनबा वाव मोनगोन आसो आवगो जाबालांथ' औथ' बस दिनै बाजारनि खालिसोंसो बाइक बायसै नामा? बिलाय नों बाइक लानानै ट्रिक खालामसै नामा? खांख्राय बस नोंनाथ' गार्लफ्रेन्ड गैया आजिखालि गार्लफ्रेन्ड मोनो बस नोंसोर दिनैसो बहुत अच्छा बोला बस थ' बिदिबा लायना फैनोसै बाइकखौ बस आं दिनै सिमाङाव गोदोनि खिनायखौ गोसोखांदों बस किपिनाय तेरा नाम कैसे किपिनाय रहा सिमाङाव खिफि बस जेब्ला आं उन्दैयाव खिफियोमोन अब्लानि सिख्लाफोरा ओरै फैयोमोन बस मैथाफोर दिनैसो किपिनाया मोजां राव बुंदों नोंसोर जिराय जा नोंसोरनो बाजै नाङा नांगौ बस जुदि फैयाबा बियार बथला खिथुआव मा जादों? आइजोला बस अ बस नाय बस बिदिबा आं खिनायखौ मालायसो नोङावलाय Udah bos, kita lagi benar bay. Hah? Boleh bos? Sana kau bela apa? Mujang bela apa? Jaruk, nisuruh kangkrai bos saling udung. Kena kungkrai guna kubungdang sen tangan anai. Bos kau minci itu, lu tangguh. Bos, piano. Bos, piano. Bunda jangan nama. Honal lagi, besok kau. Jangan bos. Bau thằng già đâu mượn. Hôm bị sương cậu. Chớt nâng sân lại. Hôm bị sương cậu.
बॉस पकड़ लिया आजा बचेगा तुम लोग बस मारो बिला Harus kau nak masuk. terus mana terus Sini mana tak? Oh, ini sesuai. Suruh mana? oi nोंसोर सानैया बेमा खालामहैदों ओंखारलां दानो बिनिफ्राय Woi, थाङा मा खालामदों ha? oi नोंसोर जोंनि बसखौ सिनायाखै बोरैबा खेबजाफ्लांनांगौआ लांजोबगोन बेटा Oh, musuh pol. Suruh tin sih kena orang salah dong. ए गथ'आ मा बुंदों बेलाय oi मोसागोन नामा नोंसोरो Oh, ang mosagon. Bat nang dol tempa jananggon. नायनिसो बेटा सोर दल थेम्फा जायो मारो सालेको पकड़ के लाओ आयु मैथा नार्सो खारदो लोगो खारदो हनैले बस मैथा नार्सो खारलांजोब्बाय Run. Salah pernah kalah mana? Siapa misalnya? Jangan ser mentah. Thank you ada serang nोंसोर गैयाबा दिनै जा मा जागौमोन Kau tangan kau tu macam. जायखिजाया बेरायनो थांदोंमोन ओइ हेलौ मा जाखो मा जेबो जाखो Jebw dah tanda itu. जागोन दे आदा Rina नावसो फन खालामनानै अनसुमै नाम्बार बिहरनांसिगोनलां बाट आं माबोरै बिहरनांगौ जाखो हैद आं बिहरथारनोसैलां आदा सोरांसो माथो हेलौ हेलौ मा खालामदों जारो ओरैनो दं नोंहालाय दिनै मा टाइम मोन्दों कल खालामनो ओरैनो हरबायब्रा नोंसोरबो हरथारा नालाय अनसुमैया थांबाय नामा रिना थाङाखै मानो नांगौ नोंलाय दासो थांनो ओंखारदों मा सोंहरनोबो मोना नामा सोंहरफेरा सोंनायखाय मा जाहोन दं नोंदां जारौ ओइ जारौ माबे मा जाखो अनसुमैखौ मोजां नुथारलै रिना मोजां मोनबायलां बेखौ ओहो खोथाया बिदिसो बानायना होदो बेखौ बुंदो बिदि नङाब्रा जारौ नों मानो बुजिया नाम्बारखौ हरबानो जाबायना अ मोजां मोननायखौ बाहायो नाम्बारखौ बिना लानो हाया हरनो हायाहाय बालाय नाम्बारखौ प्लिज ना जारौ प्लिज आंखौ हरदों होननानै बुंखानाङा औ जागोन दे एसेनावसो हरगोन आङो थेंक इउ सिस्टार येस अनसुमैसो खबर लाहरनोसैलां माबोरै जाखो हेल' जारौ मैयाफोर दुखु मोनदों नामा मोनाखै आदा नोंखौसो खबर लानो होनना सानदोंमोन आङो आं गाबोन लोगो मोननो हागोन नामा बेलासियाव दोनथ'नोसै होनबा आदा आदाया मोनफैनाया एसे गोबाव जाबाय नामा एसे गोबाव जाबाय आदाया आंखौ मानो लिंहरनायमोन अनसुमै आं नोंखौ लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय नों बेखौ मिन्थिखाबाय जानांगौ आं मा बुंनो नागिरदों नों बुङाबा आं बोरै मिन्थिनांगौ दे आदा अनसुमै आं नोंखौ जोबोद मोजां मोनबाय नों आंखौ गाज्रि मोनबाबो आं नोंखौनो मोजां मोनबाय अनसुमै नों आंखौ मा सानखो
अनसुमै I love you sarang, I love you. Ada migi hरलाय मोनबेसे नांगोन मोननै लांनोसै ना जायो मा लांफैदों सोरां अ माथो कनिकासलाय नोंसोरलाय मा लांफैदों अ आंबो बेरायनो फैदों ओमफ्राय नोंना रिजाल्टआ बोरै जाखो मोजाङानो नोंनालाय मोजाङानो आंनाबो बे नों लोगोआलाय बेसेबां क्लासाव फरायो अ बियो आंजोंनो समान फरायफायो हाय आइम सोरां हेलौ आं बैति अबे कलेजाव एडमिसन लानो सानखो आङो गुफुर टाउननि सयदुवार कलेजावनो एडमिसन लायनो सानदोंमोन आंबो बेयावनो लानो सानदोंमोन लेट्स सि मा जायो बिदिब्ला साब्रैबो मोनसे कलेजावनो हाबसै ना मा होनो जागोन बिदिब्ला उनाव खबर लानोसै थांनोसै जागोन दे Thank you. Hello. हेलौ सिनायनो आंखो मा गोसोखांनानै कल खालामदोंहाय सोरां हाब आंखौ बोरै सिनायखो नोंनि नाम्बारा आंनाव दंखायोमोन बहाय मोनालै दाखालि लोगोनिफ्राय लाखादोंमोन आङो बिराद स्मार्ट बेनिफ्राय एडमिसन लायबाय नामा आं लाहैबाय मानो क्लासआ मालानिफ्राय खुलिगोननो नेक्स्ट उइकआव खुलिगोन नो ज' थांगोन दे क्लासाव जागोन दे र' दै आंखौ आइया लिंहरदों अके सि इउ दिनै फार्स्ट कलेज थांनानै हाउ डु इउ फिल मोजाङानो मोनदों निउ फ्रेन्ड निउ टिचार्स जोंना एडुकेसन टिचारा जा जखरना जा जखरखाना गाबोन थांनो रेडि ना गाइस कस गाबोन खैथासोआव थांनो सोरां 8टासोआव थांसै लासैनो ना मा होनो जायो बाय थां अके बाय सोराङा मासे मोजां खोथा रायलायो आरो एरा टेनसनबो बैथिया मासे समायनालै सल आंनोबा नादोरा थो जाम्बा नोङो नायगोनलै बेथा नोंखौ बस जोङो दाखालि बुना हरनाय जोंखौ नुथारासै माथो बेखौथ' खेफिना एसे मिन्थियो खेफिनाय बस बस एबारखौ होनबा बुग्लियो जोंनाव खेला बसनि सिङाव खेला दंमोन नामा बसनि खाथियाव मा खेला गैया बे सालाखौ लोगो मोनबा बेनि अंगखौ बख'जोबनांगौ बस फैलायबाय जिरांनिया पाख्र सालायगौ पाख्र सालायगौ tiksa guys, siapa labu? Ada dakhlis nang kontong nggak senau berjabai, ada tak kampi bawa ini. सोरां इसोरलाय सोर जोरां बेखौबो मोजां मोननाय होनना बुंदो अ बे आंनि मोजां मोननाय है Maro salingo. बैथि
हेलौ हेलौ मा खबर आंखौ गाज्रि मोनबाय नामा माखौ गाज्रि मोननांगौ मोनाखै आं दाखालि नोंखौ मोजां मोनो होननायखौ औ नंगौखौसो बुंदों दा नङिखौ बुङो नामा माने औ नंगौ सोरां आं नोंखौ मोजां मोनबाय हेलौ हेलौ येस बैथिनो आंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनमारो ना औ सोरां नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनमारो I love you too बैथि मा जाखोथाय सोराङा आंनाव कलखौनो खालामथारला ना सोरखौबासो मोजां मोनबाय नामा नङा नङा आंनि सोराङा बिदि नङा खनसे कल खालामना सोंहरथारनोसै आं हेलौ सना नों आंनाव मानो एसेबो कल खालामथारला सना ना कलेजाव सोरखौबा गोसोथोबाय नामा बिदि नङा सना आं दासान्दि एसे बिजियाव दंमोन नालाय बिनि थाखायनो हरनाय जायाखै नों आंखौ फोथाया नामा रसना आइया फन खालामदों नोंलाय अहाय दङ मा कल खालामबा बिजिल' ना सोरजोंबासो रायलायदोंमोन नामा नङा सना आं लोगोफोरजोंसो रायलायगासिनो दंमोन हेलौ हेलौ मानसियानो मा जालांगोथाय लोगोजों रायलायनाया इमान गोबाव जायो नामा बिदिनो रायलाय गोबाव जाबाय ओंखाम जाखांबाय नामा आं दाहाय खनायखौ मोनाव बेरायहैनो नागिरदोंमोन सोरां थांबानो जाबाय बस माखौ सिन्था खालामबाय थाखो जों उनावलाय बस बस आं बेरायहैगोन Cila bosa. सोरमोन बेलाय नांगौ नामा बस खमायगोनथ' बस नांगौ नामासो बुंबावदों हा दाखालि हर जानानै दे केना मुल'सा मोनसे प्लास जोरां बस सेसगिरि मोननै बिबार खोनासं नोंसोरो बेसोर साथामखौ गावस्रा होनांगौ बिलाय नोंसोर सानैया अनसुमैखौ खोन्थायथां आरो मैथा नायस्राय नोंसोर सानैया मैथिखौ खोन्थायथां जागोन बस रे साइकेल में तत्ती लगा जल्दी जाओ सुवात को ओहो अनसुमै मानो अनसुमै जोराङा बैथि होननाय सिख्लाखौ मोजां मोनोनो मा नंखाय नुदोंबा नोङो दा बागानाव एकथासो लेंहरनाय जेवदो एकथायाव बिसोर बुंनाया नंमारगौसोमोन नामा र' आं फनखौनो हरनाय नायनोसै हेलौ सोरां नों आंखौ दा सारिथायाव बागानाव लोगो हमनो फै सना एसे लेट जाबाय ना सोरखौबा लोगो हमना फैदों जामि जाबाय नामा नों आंलाय सोरखौ लोगो हमनांगौ माथो नों सोरबा बयथि मुंनि सिख्लाखौ मोजां मोनो ने नों बे जोनोमाव आंखौ हाबा लायाबा आं रावजोंबो हाबा जाया नों मानो बिदि बुङो सना आं नोंखौनो हाबा खालामगोन बेनो थार माला लांगोन नों आंखौसो लां दिनैनो लांदों नोंनि न'आव आं आइजों रायज्लायनानै साननै उनाव लांफैगोन सना थ' थांसैथ' सना बिदि बुंनानै आंखौ थगायगासिनो नों सोरां प्रमिस दे अनसुमै ना आंखौ ट्रास्ट खालामा मा दाबो सफैयासै बेलाय सारिथा जालायलायबाय ना मैथा बुंनाय खोथायासो नंमारगौमोन नामा
हाब सोरां मा लाबोखो इमान गिदिर बेग लानानै? आं नोंजों थांनो फैखाबाय सोरां। मा? जाम्बि जाबाय नोङो? आं आइजों रायलायग्रोनो। ना मबाइला दानो सोंहर। रलै सना मासे हाखु दाखु नोंलाय? आं गाबोन आइजों रायलायग्रोनो। जुदि नों आंखौ लाङाबा आं दानो थैगोन। गिदा बुं सना, आं आइजों रायलायग्रोनो होनबायना। गथ' गोरलै मोनदों नामा नों आंखौ? सना नों आंनि सायाव एसे ट्रास्ट गैया नामा? थ' सना थांसै मोनाबाय। साननैनि उनाव लांफैमारोबा आं थैमारगोन सोरां। थ'दोलै थांसै। सोराङा बैथिखौ न'आव ड्रप खालामखांनायनि उनाव गावनि न'आव फैफिननाय समावनो एक्सिडेन्ट जानासो फैयो। हाबा दा बेफोरलाय बोरैथो जानो मोनखो? बुंबाय थाखायोमोन आं बाइकफोरखौ लासै सालाय होननानै। दा मोजां जाबाय गाराय गैयिनि गाराय। आइफनखौ रिसिभ खालामलाय। हेल' अनसुमै, बाबुआ मैया एक्सिडेन्ट जानासो दङ। मा? र' आं थांगासिनो दङ। सोरां नों माब्रै बिदि जाखो? अनसुमै नों बेयाव जिरायग्रो। न'आव फैबाय थानाय समावनो मोसौआ खारस'ना होदों। अनसुमै। बाबु, अनसुमैया बेनो नामा? औ आइ बेनो। जिराय दे अनसुमै। हेलौ। हेलौ सोरां, नों मानो कल खालामाखै? ना मैया बुंनायखौसो गाज्रि मोनबाय नामा? सोर जाखो? सोरांनि लोगो, सोराङा गैया नामा? सोराङा मैया एक्सिडेन्ट जादों। मा? फै अनसुमै, रिनाया साहा फुदुंगासिनो दंखायो। थां अनसुमै। माला फैया बेलाय? दहायसो फैदों। सोरां नों मारै इदि जाखो? बैथि नों बेयाव। आयौ सोरां बेफोर मारै जाखो? न'आव फैबाय थानाय समावनो लामायाव जाबोदों। आं मैयानो बुंखादोंमोन गावखौ जानो हर थालाङो होननानै। दे मादै। बैथिनो गावनि लोगो। अनसुमै बियो बैथि। खांख्राइ गुन्दा बस बुंनाया नंमारगौसो। सोर खांख्राइ गुन्दा बेलाय? अ बै खांख्राइया? थ' मानि दावराव मानसि लोमजानायावहाय? र' मादै, सोरांनिफ्राय फंसेल' फिननाय नांगौ। सोरांनिफ्राय मा फिननाय नांगौ नोंनो? बे आंनि गोसोनाय। मा? मा जालाबायदों नोंसोर सानैयालाय? बे आंनि गोसोनाय अनसुमै। मा? दा खोनाबाय नोङो? मा नों आंखौ मानो थगायखो? सोरां मानो थगायखो? आफा, बेफोरखौ आं मा खोनादों? औ आदा, बेफोर मा जागासिनो? आं सोरांखौ मोनाबा मालाबाबो हाबा जाला मादै, मालाबाबो हाबा जाला। मादै, आंबो बे जोनोमाव सोरांखौ मोनाबा थैगोन। मा जाबाय थाखो बेला हगार? रिना, सोराङा मानो बिदि खालामखो? मादै, जों दा मा खालामबावनांगौ? र' फिसाफोर, आं सोरांखौ बुजायसिगोन। आफा, नों मानो बेफोरबायदि खामानि मावखो? मालाय सिख्लानि जिउजों मानो गेलेखो आफा? मानो गेलेखो? दा आं बिसोर सानैखौ मा खालामबावनांगौ? जाबाय मादै, सोरांनि देहाया थिग नङा। मादै खोथा रायसै। नङा फिसाफोर, बियो सानै मोजां मोननानै गोरोन्थि मावदों। जाबाय मादै, बैदिखौनो लाखिदो। नङा आब', नोंनो लादो। नाङा आगै। आं समाय लाना बुङो आगै, बिदि सानै मोजां मोनग्राखौ आं लानो हाया। आं लाया आगै, आं लानानै नोंखौ बोरै दुखु होनो? आंबो लानो हाया आब'। अनसुमै, बैथि। आंनि मादो, आंनि गोरोन्थि जाबाय। बे गोरोन्थिनि थाखायनो आं दिनै साजा मोनबाय, आंनि मादो। आं दिनै बेबायदि रावखौ मोजां मोनथारला। दासो बुजिदों नों फिसा, सानै साथाम मोजां मोनब्ला माबायदि जायो?
मादै सोरांखौ मोजाङै लाखिदो आं थांनोसै बाय सोरां आं थांसै सोरां बैथि अनसुमै नोंथांमोना जोंनि ग्रुपनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम आरो आंखौ हारसिं नायनोबा आंनि चेनेलनि लिंकआ डिसक्रिपशन बक्सआव दङ थेंक इउ सरि लोगोफोर दिनैनि भइस टाबिंआ मोजां जायाखिसै भइस टाबिं खालामबाय थानाय समावनो माइक्र'फना गाज्रि जाना होनायलाय बारा खास लाबोनो हायाखिसै बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों